खुलुमबाय नोंथांमोना नायगासिनो दङ समनि रादाब आं दिनै दङ नैबे चिरां जिल्ला सिंनिनो बल्लामगुरि हालामाव बे गोरोबथा फारामाव फैनायनि गुबै जाहोना जाबाय रुंसारि सरजनी दैमारी आरो सुमिला बसुमतारीनि गोसोखांथियाव सेथि हादरारि थाखोनि भलिबल बादायलायनाय बे जागासिनो दङ दा बेहाय बेखेवनाय हाबाफारिया जालांबाय दा बे बेखेवगिरि आलासिनिफ्राय जोङो फंनैसो खोथा मिथिनानै लागोन सार दिनैनि बे चिरां जिल्ला सिंनि बल्लामगुरि गोरोबथा फारामावहाय अल इन्डिया अपेन भलिबल टुर्नामेन्ट बेखौ जागायजेनबाय बेखौ बेखेवगिरि महरै बाहागो लाबोदों मा फोरमायनो सिगाङावनो आङो जोबोद गोजोननाय मोनदों दिनै बे अल इन्डिया लेभेलनि गेलेगिरि बिथांमोनहा बेहाय फैदों आरो बेखौ जोंनि जायगानि गोबां भलिबल मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा नुनो मोननायनि थाखाय माने बयबो माने रंजा खुसि मोननो हादों आरो बे खेलानि गेजेरजों निस्सय जोंनि बे जाखांबोनाय उन्दै उन्दै गथ'फोरा दिनैनि जिथु खेलाखौ नुगोन बा नुनो मोनसिगोन नुनानै निस्सय हयथ' बे जायगानि गथ'फ्रा माने निस्सय बिथांमोननि रोंगौथि गोनां गेलेनायफोरखौ नुनानै सोलोंगोन आरो साफा राफोद गेलेगिरि हिसाबै सोमजिगोन आं बेखौ मिजिंथिदों। बेबादिनो आङो नैबे खेलाखौ बानजायनाय सेथि मेमरियेल ट्रफि सरजनी दैमारी आरो सुमिला बसुमतारी बेहाय आङो बे सरजनी दैमारीनि फिसाज्ला बेनिफ्रायबो फंनैसो खोथा मिथिनानै लानो नाजागोन। हालामाव अल इन्डिया भलिबल अपेन टुर्नामेन्ट नोंथांनि बिमानि गोसोखांथियाव मा फोरमायगोन? आं बेखौनो फोरमायनो सानो माने जोंनि बिमा थैनायनि नामाव फुटबलखौबो होनो सानदोंमोन थांनाय बोसोराव ओमफ्राय होनाय जायासै होननानै ओमफ्राय देग्लाय बोसोराव माने चान्स मोननायखाय माने भलिबलखौनो एसे बे लोगोजों रायलायनानै एसे होनो थाखाय थाग थियारि खालामबाय। बेखौनो सानदों माने जोंनि इयुथफोरखौ जाहाथे एसे मोजां डेभेलप जायो जाहाथे निसा बुस्थुआव जाहाथे थाङालासिनो स्पर्ट्सआव गोसो होयो बेखिनिखौनो आं खावलायनो सानदों। ओरैनो माने मोनबेसेसो हानजा बा टिमा बाहागो लाफैदों? बेयावहाय जोंहा 6टा टिम दङ गासै ओरैनोथ' नेसनेल टिममोन दा नेपालनि टिम हिसाबै जोङो इन्टारनेसनेल माबाबो होनजाबाय हिसाबै जिथु नुबाय बेहाय नेसनेल होनना बुङोब्लाबो दिनै इन्टारनेसनेल गेलेगिरिफ्राबो बाहागो लादों नङा? बाहागो लादों नेपालनि दङ बेखायनो इन्टारनेसनेल बुंजाबाय आरो खेलायाहाय थिगानो। दा समनि रादाब नायगिरि नोंथांमोना नुनो मोनबाय नैबे जोंनि भारतनि सिङाव बा नेसनेल लेभेलाव जिथु खेला होदों नैबे आसाम हादरसानि जोंनि बिटिआर हालामनि चिरां जिल्लायाव बे चिरां जिल्लानिनो बल्लामगुरि गोरोबथा फारामावहाय नैबे खेलाया जागासिनो दङ बेहाय मोनद' हानजाया बाहागो लादों बेहाय जिथु टुर्नामेन्टआ हादरारि थाखोनिब्लाबो मुलुगनां थाखोनि गेलेगिरिफोरखौबो बाहागो लानायखौ नुनो मोनदों बेखिनियावनो दोनबाय गोजोन्थों।